Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ रुपसि बिरखं गाथोनखौ बेखेवनाय जासिगोन कक्राझार जिल्लानि गरिबपुराव थानाय रुपसि बिरखं गाथोनाव मैया जाफुंसार बिरग्रा जाहाजफोरनि ट्रायल नायनाय जायो मिथिनो मोननाय बादिब्ला धुबुरी जिल्लानि खाथियाव थानाय रुपसि बिरखं गाथोनखौ थाबैनो बेखेवनाय जासिगोन मिथियो दङ रायजोआव बन्द जाबाय फरायसालि फरायसालिमा मैयानिफ्राय रायजोनि गासै सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द जाबाय थि नङै समसिम बन्द थागोन रायजोनि गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरा कभिडनि गिख्रंथाव गोसारनायखौ नोजोर होनानै बे थांखिखौ लादों सरकारा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोसावनानै बुङो दि थि नङै समसिम रायजोनि सरकारि आरो सरकारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन लोगोसे बुङो दि 300 बिरामि गैयाब्लाबो रायजोनाङै सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन होननानै थामथियाव दङ बाक्सानि बरमायाव जिनाहारिनि जाथाय बाक्सा जिल्लायाव मोनसे मुगैथाव जाथाय जालाङो बाक्सानि बरमा 1 नं कालजार गामिनि मदाहि सुप्पानि 50 बोसोर बैसोनि रजत राफा मुंनि सासे दुथां सुबुङा थांनाय गोलाव साननिफ्रायनो खाथिनिनो सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामबोनायनि अजद थिखांदों दुखुथिया हिनजावसाया फोरमायनाय बादिब्ला दुथां सुबुङा बे जाथायनि सायाव नखरनि सुबुंनो खोन्थायोब्ला बुथारनाय जागोन होनना हुमखि होनानै नखराव रावबो गैयैनि सुजुग लानानै जिनाहारि खालामबोबाय थादोंमोन बे समाव उन्दै हिनजावसाया 7 दाननि गोरबोआव दं होनना मिथिनो मोननाय जादों उन्दै हिनजावसानि लोमजाबाय थानायनि थाखाय नखरनि सुबुङा देहा फाहामसालियाव लाबोनायनि उनावसो गुबै जाथाया सोराङाव फैयो लोगो लोगोनो हिनजावसानि नखरनि सुबुङा बरमा थानायाव बे जाथायनि सायाव गांसे एजाहार होयो आरो पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै दुथां रजत राफाखौ हमनानै बे समाव जेलसिम दैथायहरबाय ब्रैथियाव दङ बिपिएफनि बिजाथि प्रभात बसुमतारिया UPPL आव हाबाखै प्रभात बसुमतारिया बिपिएफनिफ्राय UPPL राजखान्थि दोलोआव जयेन जादों होनना ससियेल मिडियायाव भाइराल जानाय नुनो मोन्दों नाथाय 17 नं सुबाइसार बियाबनि बिपिएफनि MCLA प्रभात बसुमतारिया UPPL दोलोआव हाबाखै होननानै फोरमायदों बाथियाव दङ पुलिसनि जेयाव सानै ड्राग्स फालांगिरि कालियाबरनि बागुरि पुलिसनि जेयाव सानै ड्राग्स फालांगिरि जखलाबन्दा पुलिस थानानि सिङाव थानाय बागुरि ताहलदारि पुलिस थानानि असिया सिखाव सोलोंनि खौरां बादियै नायबिजिरनानै बिप्लब कुवारनि दैदेननायाव बागुरि हारन्ताइनिफ्राय सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों 2 पेकेट हेर'इन थामहिनबा 24.15 ग्राम लिरथाय ड्राग्स बोखांनो हायो आरो पुलिसआ आब्दुल आली इस्माइल आली मुंनि सानै फालांगिरिखौ हमनायजों लोगोसे सोंथि खालामगासिनो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।